2003 मायथाइनि जारिमिनारि बर' गोजोन गोरोबथा सानखौ तामुलपुरनि टाइगेरखारियाव फालिनो साखाफारा। 10 फेब्रुवारियाव बीटीसी सरकारनि बानजायनायाव तामुलपुर जिल्लानि आवथायाव खुंफुंनाय जागोन 24थि बीटीसी गोजोन गोरोबथा सानखौ। बायदि गेलेनाय आरो हारिमुआरि हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जागोन बीटीसी गोजोन गोरोबथा सानखौ। तामुलपुर जिल्लानि गासैबो राजखान्थि नङै दल संगठनफोरखौ हांख्रायनाय जादों बीटीसी गोजोन गोरोबथा सानाव। बे समाव टाइगेरखारिनि गेलेग्रा फोथाराव साखाफारा जानानै दंसै होनना फोरमायदों 30 नं गरेश्वर बियाबनि एमसिएलए महेश्वर बसुमतारी बिथाङा। फैगौ 10 फेब्रुवारि खालारनिफ्राय बिसायख'थि समाव रादाय होनाय बायदि खामानिफोरखौ मावफुंनाय जासिगोन होननानै मिथिहोयो। हानि पाट्टा होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होनाय, आईबीएस बायदि खामानिखौ जागायगोन होनना बुंथिदों एमसिएलए महेश्वर बसुमतारीआ। बेजों लोगोसेयैनो आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय 44 नं गरेश्वर आरो 43 नं तामुलपुर बियाबाव बीपीएफ हानजानिफ्राय बिजाथि फसंनो नांगौ होननानै हाग्रामा महिलारिनिसिम गोख्रों दाबि खालामदों। आरो 44 नं गरेश्वर बियाबनि गावखौबो बिजाथि महरै फोरमायथिदों एमसिएलए महेश्वर बसुमतारीआ। देग्लाय माने जि ऐतिहासिक बर' गोरोबथा 2003 10 फेब्रुवारिखौ जिल्ला लेभेलाव खुंनो थाखाय निर्देश फैदों। बे हिसाबै जोङो तामुलपुर जिल्लानि जितु माने 10 फेब्रुवारि सेलिब्रेशन, बे सेलिब्रेशनखौ टाइगेरखारियाव खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों। लाहार फाहारा गोग्गोमैनो सोलिगासिनो आरो जोङो दिनै जोंनि बीटीसीनि जाय इनचार्ज आरो जोंनि रिसेपसन कमिटिनि माने मेम्बार सेक्रेटारि माने धीराज खाउन बिथां फैदोंमोन। जोङो मोनसे फिसा मेल जिरायनानै अलरेडि जों जि इभेन्ट लाखिगोन, स्पर्ट्स इभेन्ट, कालचारेल इभेन्ट, बेफोरखौ जोङो रायलायजोब्बाय। जोङो बाहागो राननानै होजोब्बाय खामानिफोरखौ मावनो। इतिमध्य जोंनि पेन्डेलनि खामानि जागासिनो, जोंनि जानाय लोंनायनि ट्रेन्सपर्टेशननि खामानि, बेयो खामानिफ्रा मोजाङै मोजां सोलिगासिनो आरो बिराद मोजाङै खुंनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय नाजागासिनो थादों आरो मोजां जागोन होननानै जोङो आसा लाखिदों। जोङो जि मोनबा गेरेन्टि इलेक्सनाव बुंदोंमोन, बे मोनबा गेरेन्टिखौनो जोङो 10 फेब्रुवारियावनो उद्बोधन जासिगोन, बेयो बेखेवनाय जासिगोन। जोङो हानि पट्टा होनाय, सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय, आईबीएस होनाय, सिनियर सिटिजेननो अनसुंथाइ होनाय, बिदि खामानिफोरखौ युथ एन्टारप्रेन्योरशिपनि 2 लाख राननाय, बेफोर गासिबो माबाया अनसुंथाइ होनायफ्रा फैगौ 10 फेब्रुवारियावनो आनुষ্ঠাनिक भाबै उद्बोधन जासिगोन आरोखि। बेनि सायाव रायलायगासिनो थादों। थांनायाव जों जि मोनथाम गभर्नमेन्ट सालायबोदोंमोन, बे समावबो जोङो नामखौ बिदि स्पेसिफिक सुपार 50 होनना दोनाखैमोनब्लाबो जोङो जायफोर माने आईएएस एसीएस माने मेइनाव थांनो हायो प्रिलिमिनारि होनानै बिथांमोननो 2 लाख थाखा होदों। जायफोर एमबीबीएस गभर्नमेन्ट माबायाव एडमिसन मोनो बिथांमोननोबो जों 2 लाख थाखा होबोदों। दा बेनि सायाव सावरायबाय थादों, नाम मोनसे गोदान नाम बिदि दोननाय जायोना जाया, माबादि जों अनसुंथाइखौ रानगोन, बेनि सायाव रायलायबाय थादों। डेफिनेटलि जोंनि गभर्नमेन्टआबो होगोन। जोङो गरेश्वर एलएसी आरो तामुलपुर एलएसी मोननैयावबो बीपीएफ हानजाया गेलेनांगौ होननानै जोङो नारसिनगासिनो। जोंनि मिरुनि जि बीपीएफ दोलो बिथांमोननियाव हाग्रामा सारखौबो जोङो नारसिनगासिनो आरो जोङो गरेश्वराव आंबो सासे केन्डिडेट गरेश्वर एलएसीनि दिगन्त बेजबरुवा पार्टिनिफ्राय बेखौ सावरायनानै हरदों आरो नैबाव बागानपारा, दारांगा आरो गयबारि, बे मोनथामजों खम समनि गेजेरावनो जिरायनानै बेनि सायाव रायलायगोन आरो मोननैबो एलएसीखौ, मोननैबो विधानसभा समस्तिखौ
BPF दोलोआ लाखिनांगौ होननानै जोङो नारसिनगासिनो।